सासे भद्र मानसि बियो लामा फारसे थाबायलांगासिनो दङमोन। गोसो मोदोम जिउ होनानै बियो थाबायलांगासिनो दङ आरो हरखाबैनो बियो लामा सेराव नुबाय दै एसे आरो बे दैयाव बियो नुनो मोनबाय आइजोफोर गानग्रा सनानि नेकलेस गोदोनायाव गानग्रा मालाखौ बियो नुबाय आरो बियो बेखौ नुनानै सोरगिदिं जेरावबो नायदिंजोब्बाय स्रिं स्र' सुसान जायगा रावबो गैया। दा बिनिखायनो बियो मा खालामबाय गावनि लंपेन्टखौ हान्थुसिम बोखोबाय बे दैयाव हाबबाय आरो बियो बे सनानि नेकलेसखौ गोग्रोमबाय। गोग्रोमोसे गोग्रोमो मोना गोग्रोमोसे गोग्रोमो मोना। दा बेबादिनो बियो ओरैबादि हास्थायबाय थाबाय नाथाय मोननोनो थाङाखिसै आरो ओरैबादि जाबाय बे लेथ्रा दैया बिनि ड्रेसखौ गासैयावबो जेरावबो नांलाजोब्बाय आरो बे दैया लेथ्रा दैया मोनसे बिल्डिंनिफ्राय बोहैबोनायमोन। खि बिदै हासुदै लगाय मोन्देर ज' जानानै मिक्स जानानै बे दै जमा जादोंमोन। अब्लाबो नैबे मानसिया नैबे सनानि नेकलेसखौ गोग्रोमनायनिफ्राय नागाराखै। गोग्रोमगासिनो दङ मोनाखै। जेब्ला बियो गोजानाव सासे मानसिखौ नुहुरो थाबनो हरखाबैनो बियो बोरियाव गाखोफिनबाय जेन'ब्ला जेबो जायाखै बादि एक्टिं खालामबाय फाव देखायबाय आरो बै मानसिया जेब्ला खाथियाव सौफैयो नैबे भद्र मानसिनाव सोंबाय नोङो बे लेथ्रा दैयाव मा खालामामोन माखौ नागिरामोन? अब्ला नैबे भद्र मानसिया सिरि सिरि सानबाय आं खिन्थायोब्ला बे मानसिया निस्सय नागिरफानानै नैबे सनानि नेकलेसखौ आइजोफोर गानग्रा सनानि मालाखौ नागिरनानै लागोन। दा बिनिखायनो बियो नाना रोखोम बुंलाबायनानै बेखौ थगायबाय। आं जेबो नागिराखै नासो नुदोंमोन आं नाखौसो गोग्रोमदोंमोन होननानै थगायबाय आरो बे मानसिया बेखौ बुंबाय भद्र मानसिखौ बुंबाय नों सिन्था दाखालाम आंनोल' खिन्था नों माखौ नागिरदों आं नागिरफागोन आरो आं नोंनो गथायनानै होगोन। जेब्ला बेखौ खोनायो नैबे भद्र मानसिया मा खालामबाय दे बिदिब्ला नोंनो खिन्थानोसै नैबे दैयाव आङो आइजोफोर गानग्रा सनानि नेकलेस सनानि मालाखौ नुदोंमोन नाथाय आङो गोग्रोमगासिनो दङ मोननोनो थाङाखै। बेबादि समाव नैबे मानसिया बुंबाय एसे नोङो गोजौआव नायखोलाय आरो बेबादि समाव नैबे भद्र मानसिया गोजौआव नायदावबाय आरो नुनो मोनबाय बिफांनि दालायाव बे सनानि नेकलेसआ नांथानानै दङमोन। दा बिनो लिंलाब लिंथाब जानानै बिनि साया बा बिनि सायखङासो दैयाव गोग्लैगासिनो दङमोन दैयाव नुजागासिनो दङमोन। दा बेखौसो नैबे भद्रआ लेथ्रा दैब्लाबो गोग्रोमगासिनो दङमोन आरो मोननो थाङाखै। थिग बिदिनो आंनि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोनाबो आरो आंबो जों बयबो बे बुहुमनि सना रुफा रां खावरि थाखा फैसाखौ जोङो गोग्रोमगासिनो दङ। जोङो बेबायदिनो खालामगासिनो दङ जेन'ब्ला जोङो बे मुलुग बुहुम संसाराव सारा जिबन जोङो थाबाय थागोन बायदि। दा बिनिखायनो एना एनि गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव सुथारलायनाय थगायलायनाय बे धोन आरो सम्पतिफोरखौ मोननो थाखाय जों खालामो नाथाय जों माब्लाबाबो गोजौआव सोरगोआव नायदावा नायखोआ। आसोल धोन सम्पतिखौ जोङो बबेयाव मोननो थाङो बै गोजौआवसो सोरगोआवसो जों मोननो थाङो। बे धोन आरो सम्पतियानो जाबाय इसोर। जों इसोरखौ मोननांगोन
इसोरखौ फोथायनांगोन इसोरखौ फोथायनानै जों मोजां खामानि मावनांगोन गुबुनफोरखौ हेफाजाब होनांगोन गुबुनफोरखौ अननांगोन आरो जिसु इसोर थोननाय बायदि जों जुदि खामानिफोरखौ मावोब्ला जों बै सोरगोनि सम्पतिफोरखौ जों मोनबाय आरो जेब्ला जोङो बे बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन जों बैयाव थांनो मोनगोन आं बेबादि बुंनानै आं बुंनो सानाखै जे जोङो बे बुहुमनि थाखा फैसाखौ नाङा जोंनो नांगौ नाथाय जेब्ला जोङो इसोरखौ साबसिन हामसिन गेदेरसिन मुल्यबान सम्पतिखौ मोनबायब्ला निस्सय बे इसोरा जोंनो बे बुहुमाव माखौ नांगौ बेखौबो मा खालामगोन लुफावनानै होगोन आरो जोंनो होथारगोन दा बिनि बिसय बाइबेलाव गोबां पदफोर दङ आं दिनै मोनसे पद नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै होनो सानदों बेनो जाबाय गोथार पाउलुसनि लाइजामनिफ्राय कल'सियारिफोरनो बियो लिरहरदों बेनो जाबाय 3 बालाब 2 सिरियाव जों मोननो हायो बेनो जाबाय नोंसोर गोसोखौ गोजौनि मुवाफोरनि सायाव दोन संसारनि मुवाफोरनि सायाव नङा जोंनि साननाय हनाय गासिबोफ्रा सोरगोआव जोंखौ दोननो थिनदों आरो बे बुहुमनि मुवाफोरनि सायाव नङा अब्ला नायदो जोङो सिगां इसोरखौ मोनग्रोनांगोन इसोरखौ फोथायनांगोन बिनियाव बिनांगोन आरो निस्सय जों बे इसोरखौ मोनबायब्ला बे बुहुमाव माखौनो नांगौ जोंनि इसोरा गावनो जोंनोहाय गथायनानै होगोन जोंनो खायदाखौ होगोन बोलोखौ होगोन आरो माबा मोनसे जोंनो उफायखौ होथारगोन आं दिनै आरो मोनसेबाव नोंथांमोननि सिगाङाव फरायबावनो सानदों अन्नानै खोनासंबावदो बेनो जाबाय गोथार माथाइनि गाहाम खौरांनिफ्राय 10 बालाब 19 सिरिनिफ्राय 21 सिरियाव जों मोननो हायो बेनो जाबाय नोंसोर हायाव गाव गावनि थाखाय धोन बुथुमनो नाङा जेराव गुन जायो आरो मारामबो खायो आरो जेराव सिखावफ्रा हाबो आरो खावो नाथाय नोंसोर गाव गावनि थाखाय सोरगोआव धोन बुथुम जेराव गुन जाया मारामबो खाया आरो जेराव सिखावफ्राबो हाबनानै खावनो हाया मानोना नोंसोरनि धोना जेराव दं बेयावनो नोंसोरनि मैखुनाबो थागोन अब्ला नायदो गोथार माथाइनि गाहाम खौरां ओरैबायदि स्पष्ट जोङो बे बुहुमनि धोन सम्पतिनि सायाव नोजोरखौ होयोब्ला सिखावफ्रा फैनानै खावफैगोन आरो गुनफ्राबो जागोन दा बेबादिनो जों बे बुहुमाव अराय सम थाबाय थाया आरो जोंनि साननाय हनाय गासैबो मा जानांगोन सोरगोनि जानांगोन जों सोरगोआव नायखोनांगोन इसोरखौ फोथायनांगोन इसोरखौ मोनग्रोनांगोन इसोरखौ मोनबायब्ला जों गासिखौबो मोनजोब्बाय दा बिनिखायनो फैदो आंनि अनजाग्राफोर आंनि लोगोफोर जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लोगोफोरनोबो शेयार खालामहरदो आरो कमेन्ट बक्सआवबो लिरहरदो आरो खेबसेबाव हामबायसै बे भिडिअखौ खोनासंनायनि थाखाय आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होबाय थाथोंसै गोजोन्थों खुलुमबाय गोजोन हर